बुंनो हायो जे बिपिएफनि जिथु कर्मी आरो बिपिएफनि जिथु दैदेनगिरिफ्रा जे थांखि लानानै फैबाय थानाय समाव एमपि इलेक्शनखौनो बुं बा बिटिसि इलेक्शनखौनो बुं बिनि थाखाय जों साफ्रोमबो कर्मीफोरखौ सांग्रां जानो थाखाय जोंनि नैबे स्पेशल कनभेनसननि गेजेरजों जोङो मोनसे कर्मीफोरखौ सांग्रांथि मेल खुंनायजों लोगोसे जों माखासे एजेन्डा लादों जाय एजेन्डाफ्रा जोंनि बिटिसिनि थाखाय भबिष्यताव मोजां आरो माखासे उन्नयननि खामानि मावनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों आरो बेनो जों मोनफ्रोमबो जोंनि सेल आरो मोनफ्रोमबो पेरेन्ट बडि मोनफ्रोमबो इयुथ बडिफोरखौ जों गोदानै दाफामनानै स्ट्रं खालामनो थाखाय दिनै नैबे स्पेशल कनभेनसननि गेजेरजों मावफुंनो थाखाय मोनफ्रोमबो सेलखौ बिथोन हरनाय जादों। बेजों लोगोसे बुंनो सानो सार दिनै नोंथांमोना नुदों जे दिनै नैबे जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिपिएफ दलखौ बिराद फोथायो रायजो राजाफ्रा बेनो मोनसे फोरमान जे दानि बर्थमान इउपिपिएल सरकारनि दैदेननायखौ जे रायजो राजाफ्रा जों माने गनायाखै आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना जेरैबायदि जिथु प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथा बुङो बिथांनि जिथु आन्दलन समाव जेरैबायदि रायजोखौ मोनसे आन्दलननि ढौ बा आन्दलनाव माबा मोनसे मोननो थाखाय जिथु मोनसे आन्दलननि भाषाजों बिथांमोना जिथु लेक्सार होबोदों बेखौ दानि गभर्नमेन्ट सालायनायावबो बिथाङा बिदिनो माने लेक्सार होयो दिनै बिथाङा जिबायदि बुंदों बिथांनि बुंनाय रावजों आरो प्रेक्टिकेल खामानि मावनायजों मोनसेबो मिलाया जोङो दिनै नुदों जे जों सासे एमसिएल हिसाबै जेरैबायदिहै जोङो रायजोनि गेजेराव थांनानै जेरैबायदि जों माखासे स्किमखौनो बुं माखासे माने उन्नयननि खामानिखौनो बुं जेरैबायदि मोननांगौमोन बा जेरैबायदि मावनो खाबु मोननांगौमोन जों मोनाखै आरो बिथांमोना दिनैसिमबो जे बे बोसोरनि 2022 आरो 22 माने इयारलि जिथु बाजेट एलकेसन जिथु हरोमोन बिथांमोन बे फैसाखौ दासिमबो खरसाखौनो खालायजोबनो हायाखै होमबानो फोरमान जे बिथांमोना बे फैसाखौ मानो खरसा खालायनो हायाखै बिथांमोना जुदि उन्नयन खालायदोंब्ला दिनैनि थारिखआव बे फैसा खरसा जागौमोन ना मानो खरसा खालायनो हायाखै बेनो मोनसे एग्जाम्पल आरो बुंनो नागिरदों बिथांमोना बिराद उन्नयन जाबाय होननानै बुंदों बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना बे दफाफोरखौ बेसेबां इमप्लिमेन्टेसन खालायनो हादों खुगाजों बुंबाथ' जायाना इमप्लिमेन्टेसन जादों इमप्लिमेन्टेसन मावदों उन्नयन मावदों गोबां खोथा बुंबाथ' जानाय नङा नंखायनो जों बुंनो नागिरदों बिथांमोना प्रेक्टिकेल दिनै नटिफिकेसना बेसेबां ओंखारखो बबे माने बे बिटिआर सुक्तिनि दफाया बबे जाखो बिथांमोना फोरमान खालायना होथों दा बिथांमोना जेरैबायदि बुंदों बुंनायनि रावजों प्रेक्टिकेल बिथांमोना जि मावदों मोनसेबो मिलाया नंखायनो जों खावलायनो सानदों जे माखासे रायजो राजाफ्रा बिसार खालाय बिसिनि सायाव नायबिजिर बिथांमोना दिनै बिथांमोना बिटिआरखौ जेरैबायदि मोनसे गोजौ थाखोनि बुंदोंमोन दिनै पावारा दिनै गमायना थांदों पावारा खमायनायनि थाखाय बिथांमोना दिनै खामानि मावनो हायाखै दिनै बिटिसिआव सान्थि फैबाय होननानै बुंदोंमोन दिनै नोंथांमोना नुदों इनकाउन्टार जालाबाय थादों माखासे दखाय जालायबाय थादों दा बिथांमोना जुदि मोजां सान्थि फैबाय मोजां जुदि रुल खालायदोंबा बिटिसिआव दिनै मानो अखान्थिया फैखो दिनै मानो बेबायदि जानो मोनबाय थादों नंखायनो दिनै बिटिसिआव नुदों बेखारासो बारा जादों दिनै बिथांमोना जुदि मोनसे माने सबलम्बननि खोथा बुङो थांना थानायनि राहा लामानि खोथा बुङो दिनै खुगाजोंल' बुङा जानाय नङा प्रेक्टिकेलाव दिनै जों नुदों बिथांमोना सरकार खुंनायनिफ्राय बिटिसिआ उन्नयन जायाखै उन फारसेथिं माने बेक जानायखौ जों नुनो मोनदों नंखायनो जोङो रायजो राजाखौ खावलायनो हादों बिथांमोननि सरकारजों जों माने बिटिसिखौ मालाबाबो उन्नयन खालायनो हाया नंखायनो जों लुगैदों जे फैबाय थानाय दिनाव हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि 15 बोसोराव जिबायदि सासन खालायनानै गोबां उन्नयन खालायदों माखासे सिस्टेमखौ मोजां खालायदों दिनै बिटिसिनि माखासे रायजो राजाफोरखौ मोनसे फोथायनो हादों आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन फैबाय थानाय दिनाव जुदि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जेरैबायदि लोब ओंखारबोदों आरो बेनो फोरमान जे नेक्स्टआव हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैफिनगोन आरो बिटिसिखौ मोनसे मोजां माने माबायाव खामानि मावनायनि परिबेखखौ जाहाथे जों मोनगोन आरो जिथु नुदों रायजो राजाफोरनि जिथु साननाय रायजो राजाफ्रा जिबायदि फोथायनानै जेरैबायदि ओंखारबोदों बेखौ नोजोर होयोब्ला जोङो बिपिएफ साइडनिफ्राय बुंबाय थादों प्रपारलि इनभेस्टिगेसन जानांगौ आरो बेनि सायाव जोंहा आसामनि जिथु चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिथु सिआइडि इनकुवारि होदों बे सिआइडि इनकुवारि खालायनायनि गेजेरजों बे फोरमान जागोन आरो जों जिथु नुदों दिनैनि थारिखआव डिम्बेश्वर मुसाहारि बिथाङा जिथु माने फेक इनकाउन्टार जादों होननानै बुंदों फेक इनकाउन्टार जादों जायाखै बेखौ प्रकाशननि गेजेरजों बेखौ माने इनभेस्टिगेसन खालायनानै जों सानदों जुदि प्रपारलि इनभेस्टिगेसन जानांगौ आरो दिनैनि थारिखआव जों नुदों बेखौ माने किनाराम माने बसुमतारी होननानै बिथांनि डेड बडिखौ दिनै माने डिम्बेश्वर मुसाहारिनि डेड बडिखौ किनारामनाव हरदों दा नंखायनो जों खावलायदों दिनै बेबायदि जाहाथे जाया दिनै मोजां जुदि रुलिं खालायदोंब्ला बेफोरबायदिया मानो जानो मोनखो नंखायनो दिनैनि थारिखआव नुदों जे बेबायदि फेक एनकाउन्टारा दिनै बे किनाराम बे किनाराम नङा डिम्बेश्वर मुसाहारिल' नङा
दिनै बिदिनो गोबां माने क'क्राझाराव जादों जाहाथे बेबायदि जाहाथे जाया आरो बिथाङा दिनै बेनो फोरमान जे प्रमद बर'आ बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै आरो बिथाङा बुंदोंमोन जे डिसि एसपिआ जोंनि आखायाव पावार फैबाय होनना बुंदोंमोन जों गोसोबानो ट्रेन्सफार खालामनो हायो गोसोबानो जों बिथांखौ माने पस्टिं खालामनो हायो होनना बुंदोंमोन दिनै जायफोर दिनै प्रकाशन लाइनाव थानानै पावारखौ मिसइउज खालामदों बिथांमोनखौ नोजोर होनांगौ बिथांमोना जुदि बेक इनकाउन्टारबा बिथांमोना बेखौ ट्रेन्सफार खालामनांगौ गोदान मोजां माने एसपि लाबोनांगौ गोदान डिसि लाबोनांगौ बिथाङा खुगाजों बुंबाय थाबा जानाय नङा नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामगोन जि मोनसे इनकाउन्टार जादों गोबां रायजो राजाफ्रा सोंना बुंनो सन्देह जादों बे बिजु डिम्बिसन मुसाहारिया बे जायगायाव सिखाव खावनो थांदोंना थाङाखै मिथिया खिन्थु जाय माने माथिराम दैमारि दैफां खुथायाव जिथु जाथाय जादों बे न'खराव आंबो थांदोंमोन आंबो नायदोंमोन नायनानै आं जिथु लकेसनफोरखौ नायदों आरो बे खाथि खालायाव आं सोंनानै मोनदों बिथांमोना बेबायदि बे ओनसोलाव सिखाव बा डकायथि जायाखैमोन मालाय जाखो मा खालायनानै बेबायदि जाखो बिथांमोना बुंनो हाया थांनानै प्रकाशन माने पुलिसा थांनानै बिथांनि न'खरनि जिथु माने माथिराम दैमारिखौ दसे साइड खालायखांनायनि उनावनो बेबायदि जाथाय जादों होननानै माथिराम दैमारिनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनदों जाहाथे बे बुस्थुआ बोरै जाखो बेखौ पुलिसा मोजां इनभेस्टिगेसन खालामनानै सिआइडिआ जिथु मोनसे इनभेस्टिगेसन खालामदों जाय पुलिसा जाय प्रकाशना बिनि सायाव जुदि माने हसाके जुदि फेक इनकाउन्टार जादोंब्ला बिनि सायाव प्रपार इनभेस्टिगेसन जानानै बिनि सायाव माने उचित माने बिथांखौ तदन्त खालामनानै बिनि साजाखौ माने होनांगौ होननानै जों खावलायो आरो